आइफवालि पिकनिक स्पटनिफ्राय जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनो सानदों। बेनो जाहैबाय दिनै जोंहा कालचारेल नाइट प्रग्राम जोङो लादोंमोन आरो जोङो जोंनि जेनोखि हांख्रायनाय आर्टिस्टफोर दा आर्टिस्ट बिथांमोना हायेन बसुमतारी, प्रेक्टिकेल बसुमतारी, सानसुलि बसुमतारी, बेनिफ्राय बबिता आरो बिनि आरो मोसाग्रा ग्रुप बिथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि नियारेस्ट आर्टिस्टफोर दंमोन बिसोरखौबो जोङो खावलायदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै डिसेम्बरनि 28 तारिख आइफवालि पिकनिक स्पटआव गाजा गोमजा कालचार प्रग्राम दङमोन। ओमफ्राय गोबांथार आर्टिस्टफोरबो फैगौमोन। दा माबा मोनसे समस्या जाबाय जानांगौ। आइफवालि पिकनिक स्पटनि आफादगिरिजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरिफ्रा आंखौ इमिडियेटलि कल खालामनानै फंबाय नोङो फुङावनो आइफवालि पिकनिक स्पटआव सौफैनांगौ होननानैहाय कल खालामहरदों। दा बे हिसाबैनो आङो थांनो नागिरदों। दा मा समस्या जाखो मा जेंना जाखो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन दे। नैबेयावहाय स्टेजखौ जोबोद मोजां बानायबायमोन आरो आर्टिस्टफ्रा नैबे स्टेजावनो गाखोगौमोन। गोबांथार आर्टिस्टफोर फैगौमोन। दा उफाय गैया गासैबो खुलिजोबनांबाय क्लस डाउन आरोना। नै ओरैहाय गारियावहाय लडिं खालामफिनजोब्बाय। नै फुरा रेडि खालामखाबायमोन। नै रेडि जाजोबखाबाय मैयासिमावनो ने? रेडियाथ' जाबायमोन, खालि सिंगारल' गाखोनानै मोसानांसिगौल'मोन, खननांसिगौल'मोन बेल'सैमोन आरो। फुरा नैबे ब्रादारनिनो साउन्ड सिस्टेमा गासैबो दंजोबो आरो मिक्सार टिक्सार नैबे गासिबो दंजोबो आरो साउन्ड सिस्टेमा डिजि टिजि ने। दा फुरा आर्टिस्टफ्रा बेयाव गाखोनानैहाय अनलि माने गानल' खननो नांसिगोन आरो। दा बेबायदि रेडि जाबायमोन। दा नोंसिनि बे आइफवालि पिकनिक स्पटनि जानो गोनां दिनैनि कालचार नाइट प्रग्रामा मा हिसाबै बन्द' जाखो जेनेबा? एसके बर' इउटुबार फंबाय एसकेनिफ्राय साबायखर थाबाय सोंनायनि थाखाय। जोंनि आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै जों बेखौनो फोरमायनो सानबाय बा फोरमायबाय जे दिनैहाय जोङो 28 तारिखआवहाय जोङो मिडियायावहाय होबाय थादोंमोन। बेनिखायनो प्रग्रामखौहाय जि मिडियायाव होनाय बायदि 28 तारिखआवहाय जोंनि मोनसे नाइट प्रग्राम कालचार दं होननानै जोङो फोसावबाय थादोंमोन। नाथाय बेखौ जोङो जोंनि प्रसासननि सानावसो खालामनायखाय जोङो मोनायाव मोनाखिसै। बिनिखायनो जोङो सानावहाय आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिजों जयै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बन्द' खालामनाय जादों सानाव जानायखाय। सानावहाय ने? ओमफ्राय ओरैनोथ' आइफवालि पिकनिक स्पटआ स्पट हिसाबै पिकनिक स्पट हिसाबै थाबाय थागोन। पिकनिक स्पटआथ' पिकनिक स्पटनि थाबाय थागोन। मात्र नैबे 28 तारिखनि जि प्रग्राम बेखौल' जोङो केन्सेल खालामनाय जाबाय आरोखि सानावखाय। खिन्थु पारमिसनखौ अलरेडि मोनखाबाय। मैया एसपि डिएसपि फैनानै गावसोरनो सार्भे खालामना फैदों। माने मोनायावहाय होआनो, मोनायाव होआ, गावसोरनो फैदों। कफि साहा लोंलायनानै थांबाय, आरामसे रायलायनानै थांबाय। बेनिफ्राय सानजों सान खालामदो, मोजाङै मोजां फोजोबदो होनदोंमोन। नाथाय जोङो सोर साबसेयालाय सानावलाय नाइट प्रग्राम कालचारखौहाय बुंखानानै जुदि सानाव खालामोब्ला सोरथो फैयो? दा बेनिखायनो जोङो कमिटिया गतिके बेखौहाय जोङो टटेलि बन्द' खालामबाय। दा गोदानैहाय नुनो मोन्दों आङो माखासे दावबायारिफोरनि थाखाय सुबिदा जेरै ट्रेन बेफोरबायदि हनै बटिंफोर। दा बेफोरखौथ' लाबोबाय ने जेनेबा? लाबोबाय, बटिंआ लाबोबाय, सालायगासिनो दं हनै। ट्रेनाबो लाबोबाय नै। ओमफ्राय बिदिनो गराय लाबोबाय। गराया दिनै माब्रैसो जाबाय। जोंनि पिकनिक स्पटआ थाबाय थागोन। दिनैनि जिनाखि मोनानि जि कालचार बे कालचारखौ सानाव जानायखाय जोङो बेखौ कमिटिया रायलायनायनि गेजेरजों टटेलि जोङो बन्द' खालामनाय जाबाय। बिनिफ्राय पिकनिक स्पटआ रेगुलार थाबाय थागोन एनि टाइम। ओरैहाय एक्सप'बो थाबाय। एक्सप'थ' थाबाय। माखासेफ्रा ओमफ्राय सोंदों आदा मैदेर लाबोनो होननाया मा जाहोननि थाखाय सफैयाखै होननानै? मैदेरा ओरैबायदि आंबो मिडियायाव होबाय थादोंमोन। आं बेखौनो बुंगोन जे मैदेरा एमाउन्टआव मिलायाखिसै। मानो होनोब्ला आं दाखालिबो बुंदों 1.5 लाख बिदों। 1,10,000 सोब्ला जासिगौमोन। नाथाय बिनो आरो आदार होनांगौ जोङो। आदाराबो प्रब्लेम। आदारा प्रब्लेम। एफा गिदिर मैदेरनि आदारखौ बेसेबांबा गोबाव जाहोनांगौआ प्रब्लेम दं। बिनिखायनो मैदेरखौ जोङो दाम दर मिलायैखाय हानाय जायाखिसै। मिडियायावलाय जों बुंबाय थादोंमोन। नाथाय रायजो राजाफ्रा गाज्रि मोननो नाङा। मात्र मैदेरल' गैया, फारसेनिफ्राय दंजोबोमोन नै। गराय गारि दं, ट्रेना फैबाय हनै। दा मिडियायाव नुजोबखागोन। गतिके बिनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आङो गोसो गुरै खावलायहरनो आइफवालि पिकनिक स्पटनि
जानानै जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि आइफवालि पिकनिक स्पटआव बाहागो लाफैयो आं बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जाय हक जोङो बे आइफवालि पिकनिक स्पटनिफ्राय जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनो सानदों। बेनो जाहैबाय दिनै जोंहा कालचारेल नाइट प्रग्राम जोङो लादोंमोन आरो जोङो जोंनि जेनोखि हांख्रायनाय आर्टिस्टफोर दा आर्टिस्ट बिथांमोना हायेन बसुमतारी, प्रेक्टिकेल बसुमतारी, सानसुलि बसुमतारी, बेनिफ्राय बबिता आरो बिनि आरो मोसाग्रा ग्रुप बिथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि नियारेस्ट आर्टिस्टफोर दंमोन बिसोरखौबो जोङो खावलायदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बेनो दाख्लैसो नै इमारजेन्सि सानथामल' जादों CM सारनि जेनोखि SOP फोसावनाय बे SOPनि फोसावनायखौ लानानै मैया SP सारा जोंखौ हांख्रायहरनानैहाय जोंजों सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों थारमाने फुंनि 10टानिफ्राय साननि 2टासिम प्रग्रामखौ खालामनो हागोन आरो दा साननि 2टासिमावहाय जोङो फुंनि 10टानिफ्राय साननि 10टासिम बेलासिनि 10टासिमावहाय बे कालचारेल प्रग्राम बा माबा मोनसे आर्टिस्ट प्रग्रामखौ जोङो दिनैसिम बे प्रग्रामखौ जाफिननाय नुवाखै आरो बिदि बाहेरा प्रग्रामावहाय दा बेनि थाखायनो जोङो कमिटिया जों सानलायनानै बे बुस्थुखौ जोङो केन्सेल खालामनानै दोनथ'नाय जाबाय आरोखि। बेनिखायनो जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनि सायाव दुखु मोना दा बेनि थाखायनो जोङो बे आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै आं गासैनिसिमबो बुंलाया आं खावलायहरनाय थाबाय आरो। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारै मेसेज हरनायनि थाखाय। स' थेंक इउ।